खारदों नामा आसलफोर रिएक्सना माबायदि होयो नैबे माथायावहाय बेखौ नायनायनि आं दिनै खारफाजोबगोन आं फुरा टेनसन जादों मायारि दहाय मेरला लोंबाय आं जेबो जायाखै ओमफ्राय तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक बोरलाबा ब्लग्स चैनलखौ दासिमहालागै जायफोरा साबस्क्राइब बानायदों आरोना गासिबो सापर्ट होजोबदो आरोना नोंथांमोना नायनांगौ मानबाय नाय आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरोना लास्टफोराव नाथाय जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला ओमफ्राय बेखौ लाइक कमेन्ट खालाम सिथ्लाजों हरबा आरोना दिनैथ' मा दिन मानि सायाव जागोन भिडिअआ बेखौथ' गासिबो मिथिजोबखागोन दिनै मा दिन बेखौथ' मिथिखाबाय दिनैहाय शिवरात्रि फुजा दं नालाय बेनिनो एसे बेरायहैनोसै आरोना गामियावहाय बेरायनानै मा मा नुगोन बेखौथ' मिथिला दा गुथा लोंनायनि दिन ना दिनैहाय ओरैबो लागोन सोरबा सोरबा बेखौथ' मिथिला दा नायनोसै आंबो दा बिदिबा चलो लोंसिमलां पालेर खारदों नामा आसलफोर नै दाराबा खारगोन आं दा नैबे सासे लोङा बेखौ खारफाजोबगोन आं नैबेबो आसला लोंसिजोब्बाय दिनै खारनो नामा गाइसमोन खारगोन जोङो आंखौ दाला जाला बेथ' आरो बेबो जाला नै मेब्ला सिखारि नुखायो मानसिखौनो थ' गाइसमोन आङो दा नै खारनै लाखाबाय आरोना दहाय मेरला लोंबाय आं जेबो जायाखै ओमफ्राय जेबो मोनाखै आरोना दा देहायावहाय दा मानि नै खारनै दंबावो बेखौ लोंनानै नायबावनि आरोना ओमफ्राय माबायदि जायो रिएक्सना माबायदि होयो नैबे माथायावहाय बेखौ नायनायनि आं दिनै फुरा टेनसन जादों मायारि नै होनोसै आं गासिबो नोंसोर नंखाय सानगोन ना बरिया हार हार शिबु शम्भु बलायनाथ नै आरो दंबावोसो आरोना नै लागायसिजोबनांगौ दिनैहाय बरिया हाहा बिदि आरोखि ना जोब्बाय गाइसमोन एनार्जिया रायो बिदिबा नेक्स्ट भिडिअ नायबावदो मा जाला नालाय मा खालामदों नोंनावथ' चेनेल दंलै थ' गाइसमोन भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना गालांदो गाइस